दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि हिसाबै दिनै रुपहि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा आन्डार 13 थामहिनबा 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया बिथांमोननिया दिनै जोबथि सान आरो बे जोबथि सानाव आङो दिनै बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बाहागो लानो मोननानै खोब गोजोननाय मोन्दों। दिनै जोङो नुनो मोन्दों उन्दै उन्दै जोंनि खुदियाफोरा खोब मोजाङै दिनै खेलाखौ गेलेदों। दा बेवहाय 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय नैबे खेला बेखौ होनायनि गुबै थांखिया जादों जोंहा नैबे जोंनि भिथोरिया गामिफोरावबो खोब माने गोरों गोरों गथ'फोरा फुटबल जोगिरि दङ। दा बिथांमोनखौ जोङो दिहुनबोनो नागिरदों आरो बिथांमोनखौ जोङो साफा साफा मोजां गेलेगिरि हिसाबै दिहुननानै बिथांमोनखौ डिस्ट्रिक्ट प्लेयार, स्टेट प्लेयार आरो नेसनेल आरो इन्टारनेसनेल प्लेयार हिसाबै जों बानायनो थाखाय जोङो सेस्था खालामगासिनो दङ। बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों बेयो फुटबल कम्पिटिसनल' नङा, गुबुन गुबुन माखासे हाबाफारिबो नैबे मिसननि गेजेरजों जों लानाय जादों। दिनै उन्दै बैसोआव हाबा जानाय, दिनै जोंनि समाजाव दिनै मा दायना फोथायनाय, दिनै माखासे जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव मोना दिनै ड्राग्सआव दिनै लोहाबनानै थायो। दा बैफोर माखासे हाबाफारिखौ एवारनेस खालामनो थाखाय नैबे बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगासिनो दं आरो बेनिनो मोनसे हाबाफारि हिसाबै नैबे 13 बोसोरनि सिंनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिया मोनसे। दा बेवहाय जों दिनै नुनो मोन्दों गोबां माने गेलेगिरिफ्रा ओंखारबोदों। बिथांमोना फुटबल गेलेगिरि जानो गोसो दङ, नाथाय बिथांमोनखौ दिहुनना लाबोग्रा माखासे मानसि गैयामोन आरो बेखौनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जों आखायाव लादों। मानोना फुटबला मोनसे दिनै केरियारबो जानो हायो। साफा साफा दिनै फरायसाफोरनि बिथांमोनानो मोनसे समाव गावनि देहाखौबो थिगैनो लाखिनो हायो फुटबल जुदि जोयोबा। दा बेबायदिनो दिनै गावनि थांना थानायनि मोनसे राहाबो लानो हायो फुटबल जोनायनि गेजेरजों। दिनै जों आरो बेखौबो नुनो मोन्दों बर' हारिनि गेजेराव बेबायदिनो साफा साफा गोरों गोरों खेलागिरि बिथांमोना ओंखारबोगासिनो दङ। दा ओंखायनो जोङो उन जोलै फंबाय बिनानावमोनखौ जोङो बेबायदिनो जोङो थुलुंगा होनो जोङो सानदों, जाहाथे बिथांमोना खेला गेलेनायनि गेजेरजोंनो बेवहाय दिनै नांथाबना थानानै गुबुन जाहाथे आरो गाज्रि खामानिफोराव जाहाथे बिथांमोना नांथाबनानै थाया, बेखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो गोसो होबोदों। नैबे बेलायाव आङो थारैनो खावलायगोन BTC सरकार आरो आसाम सरकार बिथांमोनखौबो खावलायगोन, जिहेथु जोंनि गेजेराव दिनै मोजां मोजां गेलेगिरिफ्रा ओंखारबोबाय, नाथाय बिथांमोना गेलेनो थाखाय मोनसे मोजां फिल्ड नांगौ। बे फिल्डफोरखौ बा गेलेग्रा फोथारफोरखौ जाहाथे सरकारनि फारसेनिफ्राय मोजां खालामनानै होयो नांनाय बायदियै, अब्ला जों आसा खालामनो हायो मोनसे समाव नैबे भिथोर गामिफोरनिफ्रायबो साफा साफा मोजां गेलेगिरिफ्रा निश्चय ओंखारगोन, जोंहा फोथायनाय दङ। आङो गिबि गिबियावनो नोंथांमोननि बे नायगिरि आरो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम हामलायनायखौ गिबि गिबियावनो जासिग्रोनाय जाबाय। थ' आं दिनै बेयाव बाहागो लाफैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों। थ' दिनै उन्दै उन्दै गथ'फोरा जोबोद मोजां खेला गेलेबाय दङ। थ' भबिसतआव बेबायदि खेलाखौ बेबायदि आवगायलांबाय थायोब्ला दिनैनि जि दुलाराय बर' फरायसा आफादा जि बिथांखिखौ लानानै आवगायबोबाय दं, बेबायदिबाथाय जोंनि ओनसोलाव जोंनि बर'नि गेजेरावबो गोबां जोलुर गेलेग्रा ओंखारगोन होननानै आं आसा खालामो। आंबो मोनसे समाव गोबां गेलेग्रामोन, गेलेनो मोजां मोनो। थ' बयबो गेलेनांगौ, थुलुंगा होनांगौ, बे मोनसे थुलुंगाखांनाय बेखौ आं सानो। थ' बेबायदिनो देहाया मोजाङै थायो आरो गेलेनो हायोब्लाथाय। थ' आङो बे बान्थाखौ होनो मोननानै जोबोर गोजोननाय मोन्दों। आङो सेथि बान्थाखौ दिनैनि बे बादायलायनायनि सेथि बान्थाखौ होदोङो। थ' आङो बिथां जायफोरा आंखौ बेबायदि लिंनानै लाबोबाय बिथांमोननिसिमबो दिनै रुपहि दख'रा बर' फरायसा आफादनिसिम आङो आंनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो। फंबाय बिनानावमोना जाहाथे नायनानै नुनानै सोलोंथो आरो बेबायदिनो केरियार दानो हायो। जों बयबो मिथिगौ, नुबाय दिनै जोंनि गेजेर बर'नि गेजेराव दुर्गा बर', हलिचरन नार्जारि, जमुना बर' बिथांमोनाबो दिनै गावनि गेलेनायनि गेजेरजों जोंनि जाथिखौ आरो गावजों लोगोसे एरियानि मान सनमानखौ दिनै लाखिनो हादों होननानै आं सानो। थ' बेबायदिनो बयखौबो आं गेलेनो थाखाय खावलायो फंबाय बिनानावफोरखौ।